Overbridge, overbridge. Dayo माखासे ओंखारबाय माखासेया गाखोगासिनो दं औ दासो फंबाय दासो थार दायो 1 सेकेन्ड आङो गेजेर नांजासे सफैबाय आरो ससे दंबावो नोंथांमोननो लास्ट हाजोखौ दिन्थिलांनो थाखाय आखायाव लागासिनो दङ नोंथांमोना दसेखिनि नेथ'ब्लानो जाबाय आरोना आङो दायो गाखोगासिनो दङ ओरैबायदि आरोना ओरैबायदि गोजौ गाखोनोबो मोजां मेंनायबो मोनो ओरैबायदि माथो दे नोंथांमोना नेनानै थाब्लानो जाबाय ओरैबायदि आरोना लास्ट मन्दिरखौ मोनफैबाय ओमफ्राय दंबावोबा आरो गाखोबावगौमोन सानबावबाय गोसोआ ना गोसो थोआखसै गाखोनो ओमफ्राय दायो लास्ट जाबाय आरोना ओरैबायदि जेसेबांखि गोजौ जाया मानो आरो गाखोबावगौमोन आरोना लोगोफोर दा बेवहाय जोङो लास्ट मन्दिरखौ मोनफैबाय आरो हाजोआ बेनिफ्राय गैला आरोना हाजोआ नै बेनो लास्ट मन्दिर हाजो थिखिनियाव बेनो लास्ट मन्दिर आरोना दा जों बेवहाय मोनफैबाय ओरैबायदि गोजौ खाथारनाथ आरो दंबावोबा गाखोबावगौमोन बे एसे गोजौ हाजोखौ नैबे मन्दिरानो लास्ट आरोना लोगोफोर बे मन्दिरानो लास्ट हाजोआ आरो जोङो ओमफ्राय आङो गाखोबावगौमोन दे बेयावनो जोबथा फैबाय माने आं फंनैसो मिडियानि गेजेरजों नोंथांनि चेनेलजों फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों जानाखि नैबे फेस्टिभेलावहाय नुजाफैलाबायदों ओमफ्राय सोरबा सेंग्राया मालायनि गोसोनायखौ लाबोदों दे दहाय सासे गथ'नि बिफाया आंनाव फन हरदों जायखिया रुवा लानानै जमदों बे फंबायफोरनि फट'खौ आं मबाइलाव थाखो देखायनानै होनो सानदों जे बेबायदि दा खालाम मालायनि गोसोनायखौ मानो लाबोनांगौ नस्थ' जायो दा बे भिडिअखौ थाब आपल'ड खालामना हो शेयार खालामनानै हो जोंनाथ' बिदिनोसै साइज बायसा जिमाव साइजनि फिसा बिदिनो भिखारिनिफ्राय एसे साबसिन नुयो बारायसै आंखौ मोजां नुनाया नंगौ ओमफ्राय मा बुलानो बिदिनोसै आरो ओमफ्राय मेगनफ्रा टसबल बायदि जाजोब्बाय आच्छा गोदोफबजोब्बाय आरोना गोदोफबजोब्बाय स' लोगोफोर नै सालिया सासे ओरैबायदि आरोना बिराद सुबिदा दा ब्र'खौ लोगो मोननाय जादों नै बावखुंग्रियाव गाज्रि दामोन भिडिअआ एसे भाइराल जानांगौ नालाय सिख्लाफोरखौ जाखिनि दं खेबजोबनानै हो माने दुखु मोनलाबो गाज्रि मोना आरोना दुखु मोनलाबो गाज्रिखौ मोना आरोना
स' लोगोफोर नायनानै लादो बेनो लास्टसै आरोना सालथेयाबो गाखोबाय औ गाखोबाय सानै सिख्लाखौ बियो बाजै मोनसे मेसेज हरनो सानदों नोंखौ गारनानैहाय दहाय आदाया माने सानै सिख्लाखौ बोखोदों दा बेखौ न' मोनहैगोन मोना औवा दालायजों सिबिट होनानै हो आरो बेखौनो सानो हरनि आदालताव जाहाथे आदाया बाजैजों जेनो खस्थ' खालामनानै फैनाय हिसाबै गुड नैबे खोथाखौ आं बुंबाय दा मिडियानि गेजेरजों फोरमायहरनो सानबावदों आङो आच्छा माने बेफोरबायदि बोराय दब हाजोआव नारखोलाबायनायखौ एसे बन्द' खालाम गाज्रि नुयो जोंहा बन्द' खरब ना नोंनो साननानै नायदोब्रा जों माबोरै मोनगोन हा जों सासेबो गैजाया आदार कार्डनिफ्राय गाज्रिसिन नुखाबाय आंनि सेहेराखौ दावरिया थिगैनो दं स' लोगोफोर फंबायनि डायलगा एन्टारटेनमेन्ट ओरैबायदि मोजां जादों बिराद मोजां मोनदों आङो ओमफ्राय दा आङो नोंथांमोननो देखायलांनो नाजाबावगोन नैबे अन्थाइयानो लास्ट हाजोनि पजिसना ना बेनिफ्राय गैला गाखोनांगौ आरो गोसोआव सानदोंमोन बे एसे गोजौ दंबावोबा आरो गाखोबावगौमोन नाथाय गैला दुखुनांथाव बेनो लोगोफोर नोंथांमोना नायनानै लाब्लानो जाबाय नैबे मन्दिर ओमफ्राय नैबेनो लास्ट थेंक इउ दा नैबे अन्थाइयानो लास्ट आरोना बिनिफ्राय हाजोआ गैला जोंना गाखोनांगौआ लोगोफोर दायो फैयै लास्ट जोबथा फैबाय आरोना नैबेनो लास्टसै आरोना बेनिफ्राय गाखोनांगौ आरो गैबावलिया हाजोआ लोगोफोर दा बावखुंग्रि हाजोआ नैबेयावनो लास्ट जोबथा फैबाय आरोना नै लोगोफोर बेनिफ्राय आरो गैला हाजोआ गाहायसो डाउनसो दंसै आरोना स' नोंथांमोना नुलांनो मोनगोन नैबेयावनो लास्ट नै बेयावनो जमा नैबे अन्थाइ खाम्फायाव मानसिफ्रा जिरायनानै नायगासिनो दङ नायलांदो लोगोफोर दा बेनो लास्ट पजिसन आरोना दा ओरैहाय नायलांनो हागोन नै ओरैहाय गाहाय दङ ओरै माखासेया ओरैनो दङ ओमफ्राय दा माखासेयाथ' नै ओरैजाय दङ गाखोलागासिनो दङ नोंथांमोना नायलांनो हागोन